मोनसे गोजोनथाव खौरां महाराष्ट्रनि नासिक सहराव क'क्राझार जिल्ला NYK आरो चिरां जिल्ला NYK नि हेफाजाब होनायाव बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननिफ्राय खमलायनाय फोरोंगिरि मिजिं नार्जारिनि दैदेननायाव भारत सरकारनि युथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्स डिपार्टमेन्टजों 12 जानुवारिनिफ्राय 16 जानुवारि 2024 सिम खुंजानाय 27थि नेशनेल युथ फेस्टिभेल 2024 आव बर'नि दोरोङारि खमलायनाय गेलेनायखौ दिन्थिनो खाबु मोनो। बे खमलायनाय गेलेनायखौ दिन्थिनो थाखाय चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्ला, बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्ला मोनब्रै जिल्लानिफ्राय गासै 16 हौवासा हिन्जावसा गेलेगिरिफ्रा बाहागो लायो। खौरां बिजोंनि हेफाजाबजों मिजिं नार्जारिया मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि बानजायनायावहाय महाराष्ट्रनि नासिक रायजोआव 27 नेशनेल युथ फेस्टिभेल खुंफुंनाय जादों। जोङो बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि जानानै दिनैहाय बेवहाय 27 नेशनेल युथ फेस्टिभेलावहाय जोंनि बर'नि दोरोङारि गेलेनाय खमलायनाय बे खमलायनाय गेलेनायखौ जोङो डेमनस्ट्रेसन दिन्थिफैदों। जोङो गासै 16 प्लेयार्स फैदों। बेवहाय हिन्जावसाफोरा गासै 7 जन आरो 9 जन गासै हौवासाफोर। बेसिम फैनायाव जोंखौहाय क'क्राझार जिल्ला NYK नेहरू युवा केन्द्र डिपार्टमेन्टनिफ्राय गोबां हेफाजाब होदों। लोगोसे चिरां जिल्ला NYK बिथांमोननिफ्रायबो गोबां हेफाजाब होदों। बिनि थाखायनो आङो गिबियाव क'क्राझार जिल्ला NYK आरो चिरां जिल्ला NYK दैदेनगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरो जे बिथांमोनहा जों बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि जायनाखि जोंनि खमलायनाय गेलेगिरि बिथांमोनखौहाय गोबां मोजाङैनो बिसिम लाबोनानै जोंखौ डेमनस्ट्रेसन दिन्थिहोदों। बिनि थाखाय आङो बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि जानानै आरो खमलायनाय गेलेगिरि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होबाय। दिनै बे 27 नेशनेल युथ फेस्टिभेलावहाय जों बायदि इन्डिजिनियास गेम्स डेमनस्ट्रेसन दिन्थिनो बाहागो लाफैदों, जेरै पान्जाबनि गटका आरो महाराष्ट्रनि मलकम, बेबायदिनो गुबुन गुबुन रायजोनि इन्डिजिनियास गेम्सफ्राबो डेमनस्ट्रेसन दिन्थिदों। आरो बेनि गेजेराव जोंहाबो खमलायनाय गेलेनायखौ दिन्थिनो मोननानै जों खोब गोजोनदों आरो आसा खालामो जे जों बेबायदिनो दावगालांबाय थानो हागोन होननानै। थेंक इउ। जोङो दा नासिक होननाय जायगायाव दंफैयो। 27 नेशनेल युथ फेस्टिभेल बेहाय जोङो गथ'फोरखौ खमलायगिरि हिसाबै लानानै फैदों। दा जोङो बेहाय मोजाङै गथ'फोरखौ खेला गेलेनो हादों। लोगोसे माखासे नायगिरि बिथांमोनहाबो जोबोद मोजां मोनदों। दा जोङो मोजाङै गेलेलांनो हादों आरो। खुलुमबाय। जों दिनै महाराष्ट्रनि नासिक सहराव 27थि नेशनेल युथ फेस्टिभेलाव जोंनि बर'नि खमलायनाय गेलेनायखौ दिन्थिफैदों। जों क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरि मोनब्रै जिल्लानिफ्राय फैदों। जों साबायखर होयोदि बिगानि दैदेनगिरि बिथां सारमोनखौ आरो जोंखौ बिसिम लाबोनायनि थाखाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आंनि मुङा सह'र नार्जारि। बेयाव दा नैबे महाराष्ट्रनि नासिक होननाय जायगायाव 27 नेशनेल युथ फेस्टिभेल सोलिगासिनो दङ। दा बेवहाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय ट्रेडिसनेल गेम्स जायखौ जोङो बिगा बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशन होनना बुङो। दा बेवहाय जोङो बड'लेण्डनिफ्राय फैनानै बेयाव बर'नि खमलायनाय मैखोम खेलाखौ दिन्थिफैदों। बे खेलाखौ जोङो दिन्थिफैनानै जों गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे एरियानि गासिबो मानसिफ्रानो जोंनि खमलायनाय बे गेलेनायखौ जोबोद बाख्नायदों। बेखौनो बुंनानै आं सेरफांगुरि बाजार श'रुमा माग बिहु धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन।
फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।